मानसिफ्रा मा लायो बे हिनजावफोरनाबाथाय एकदम फार्स्टआवनो बिसिनिया नै थाव नै खानायाव फुनग्रा थाव बेफोरथ' सिगां आरोना नै लिपस्टिक बेनिफ्राय नै पाउदार लाय देखायलाय मा हरदों नै दख'ना हरदों नै बेवाइ गोदाना। खुलुमबाय लोगोफोर, सायखंब्ल' इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय। लोगोफोर दायो फालुफुं स्टेसनाव दङ, ओमफ्राय जोंना ट्रेना सफैबाय नै बिराद लासै खारदों माने हाजो एरिया दै लोगोफोर गंसेल' फैखायो लोगोफोर ट्रेना, ओमफ्राय बेनो गिदिंनानै थांफिनगोन आरो दा। मोजांथारलै लोगोफोर सिनारिफ्रा स्टेसना, दंफांफ्रा नुवाखै सारि सारि गोजौआव नायनो हागोन नै फंबाया जोंखौ दोनफैबाय आरोना। नोंथांमोना फालुफुं स्टेसननि भिउसखौ एसे नायनानै लादो। ओमफ्राय ट्रेना सफैबाय दायो, नैबे ट्रेनानो थांफिनगोन गिदिंनानै। बे फालुफुंनिफ्राय स्टेसन गैला आरोना, बेनो जोबथा स्टेसन, लास्ट स्टेसन। बेनिफ्राय स्टेसन गैला, इन्जिनखौ सोलायनानै बेनो थांफिनगोन आरो दायो लोगोफोर। जोबथा स्टेसन बेनो फालुफुं। बे ट्रेनखौ जोंनियावहाय 8टा बाजियाव मोनो आरो नैबे ट्रेनखौ जोंनि दिकियाजुलि स्टेसनावहाय, दिकियाजुलि रडआवहाय। बेनिफ्राय राङापारा फैनानै देकारगाव थांग्रोयो, देकारगावहाय इन्जिन सोलायनानै देकारगावनिफ्राय फैफिनो आरो बियो डाइरेक्ट फालुफुं फैयो। जेरावबो लाखिखाया, डाइरेक्ट माबायाव लाखियो, बेवहाय बालिपारायाव लाखियो, बेनिफ्राय डाइरेक्ट फालुफुं। नै ट्रेनानो बेयावनो गाखोगोन दा। बे ट्रेना जोंनियाव थांफागोन डाइरेक्ट जोंनियाव दा 6टा बाजियाव मोनहैगोन बे ट्रेना जोंनि दिकियाजुलियाव। बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानि, नायलांबाय थाब्लानो जाबाय। थ' लोगोफोर दायो बरियानो दाबा सिङाव हाबना जिरायबाय, ओमफ्राय सोर दङ नै नायलाय एसे नै जाना जायाखै मबाइल चार्ज होनोलै नै डिस्टार्ब खालामफाग्रा दङ। फालुफुङाव फैनो होनबाय थानायखाय लानानै फैफानाय जाबाय, एसे बेरायहोफैबाय आरोना लोगोफोर। दायो ट्रेनाव गाखोनानै लाबाय, टिकेट लाखाजोब्बाय। टिकेट लानांगौ लोगोफोर, ट्रेनाव गाखोयोब्लाथाय टिकेट लानांगौ। नोंथांमोनाबो ट्रेनाव गाखोयोबा टिकेट ला। टिकेट नै बेसे लादों टिकेटआ? 20 थाखाल' लोगोफोर, राङापारासिम सिन्था गैया। नै 20 थाखायावनो जों दा राङापारा मोनहैसिगोन। सासेयाव 20 थाखा आरोना, सासेयाव 10 थाखाल'बावसो, सासेयाव 10 थाखाल' लोगोफोर। होमबा 20 थाखा जाबाय सानैजों। गारिजों थांब्लाथ' 100 थांखागौमोन, जोंनिया 200 थाखा थांगौमोन आरोना लोगोफोर। बालिपारासिम 100 लायो आरो बेनिफ्राय बेनो मोनहैखागोन जोंनियाव ट्रेना लोगोफोर। नैबे ट्रेनानो जोंनियाव मोनहैखायो। बेयो माने देकारगाव थांग्रोगोन आरोना, देकारगावआव थांनानै इन्जिन सोलायनानै गिदिंना फैफिननानै राङापारायाव फैफिनो आरो राङापारानिफ्राय बेनिफ्राय जोंनिथिं थाङो आरो 6टा बाजियाव मोनहैगोन आरोना जोंनियाव लोगोफोर नैबे ट्रेना। मानसिफ्रा मा लायो बे हिनजावफोरनाबाथाय एकदम फार्स्टआवनो बिसिनिया नै थाव नै खानायाव फुनग्रा थाव बेफोरथ' सिगां आरोना नै लिपस्टिक बेनिफ्राय नै पाउदार ओमफ्राय आरो नै बेफोरसो सिगां बिसिनिया माने बेफोरखौसो बेग बुंजासे बेग बरटिक सोनानै लाग्रोयो आरोना। बाखि बुस्थुआ उनावहाय बे देलायग्रा पाउदार लिपस्टिकफोरखौसो सिगां लाग्रोयो आरोना लोगोफोर। जोंनाथ' ओमफ्राय मा दङला, जोंनाथ' जेबो गैया। मबाइल चार्जारल' लायो जोङो, मबाइल चार्जारखौबो लाबाय लायाबा जोंना जायनि जोंनिजोंनो सिंलाबायबानो जायोना। बिसिनियाथ' आरो बे देलायग्राखौ नांथारगौ, देलायग्रा गैयाबा बिसोरो जेरावबो थांखाया। एकदम बेग बुंजासे बरटिकनियावबो आरो मा दंथाय जिफोर दं आरोना। लाय देखायलाय मा हरदों नै दख'ना हरदों नै बेवाइ गोदाना। बेवाइ गोदाना अननानै दख'ना हरदों बिब'नो, बिजावजालि गोदान मोनदोंना जोंहा सासे। फालुफुङाव दख'ना हरबाय बेनो दालि, ओमफ्राय नै जानाय थाव सिन्थायनो हरबाय आनैया सोनानै। ओमफ्राय नै आलु गोरलै, लकेल आलु आनैया सोनानै हरजोबदो आरो बेखौहाय। इन्जिन खर'खौ सोलायसिगोन, ओमफ्राय खारसिगोनानो दसे थाब्लानो 2टा बाजियाव खारगोन आरो। दायो इन्जिनखौ सोलायसिगोन, इन्जिन सोलायखांबानो लागायबानो सिबसिगोन आरो खारसिगोन लोगोफोर।
hours later. लोगोफोर दायो राङापारा मोनलायबाय राङापारा मोनबाय दायो राङापारायाव नेनांसिगोन बे ट्रेनावनो गाखोगोन आरो ट्रेना बे डेकारगाव थांग्रोगोन डेकारगाव थांना फैब्लाथाय बे ट्रेनावनो गाखोगोन आरो जोङो दा दसे उनावहाय नैयाव थांसैलै सायायाव माथो दैसो गोलैदोंब्रा जिराय राङापारा मोनबाय दायो माबा मोनसे जानांसिगोन राङापारायाव 1 hour later. बे ट्रेनावनो गाखोनानै फैदोंमोन जोङो भालुकपुंनिफ्राय ओमफ्राय दा डेकारगाव थांग्रोबाय आरो बे ट्रेना ओमफ्राय दा फैफिनबाय जोङो डेकारगाव थांदिया राङापारायावनो नेबाय बे ट्रेनानो थांगोन दा जोंनि ढेकियाजुलि रङिया थांगोन नाम्बार सिगां सिगाङाव गाखोनांगौ सिगाङाव गाखोयोब्ला जोंनि एकदम न' खाथियाव ओंखारनो मोनो खर' गुदियाव गाखोयोब्ला थाबायनांगौ जायो आलु बायदिसिना थाव हरदोंलै थिखोनानै लाबथिंनांगासिनो दं नै राङापारा स्टेसन 10 थाखा लायो टिकेटआ जोंनिसिम गाखोनोसै बेयाव जायो मानोना गाखोबाय जिरायनानै लानोसै आरामनो जिरायनानै अखा सिंनानै बोथोरा माबा जालायबाय दोमैलायबाय The next day. गुड मर्निं लोगोफोर दायो सफैलायबाय लोगोफोर आंनि बायला जिला गोबाय दैराव मोनफैलायबाय आरो ना लोगोफोर भालुकपुंनिफ्राय दायो न'आव सफैबाय बिराद अखा हादों लोगोफोर जोंथिंबो भालुकपुङावबोथ' बिराद अखा हादोंमोन जायगायानो बिराद लेथ्रा जाजोबनानै दं लोगोफोर एकदम गादा गुदा लेथ्रा जाजोबनानै दङ आङो बिदि अखा हायाखैसो सानदोंमोन आरो ना लोगोफोर जोंथिंबो बिराद अखा हादों लोगोफोर अखाजोंनो नै फख्रिनि दैयानो उसिजोबनानै दङ नै उसुंखौनो मोनसिगोन न' सिङावनो हाबलायलायसिगोन नै बुंजोबनानै दं लोगोफोर फख्रिनि दैया बिराद अखा हादों जोंथिंबो एसे अखा हाब्लानो माने बे फख्रिनि दैया बुंजोबो लोगोफोर माने थांनो लामायानो गैया नालाय बिराद गादा गुदा बिराद लेथ्रा जाजोबनानै दं दायो लोगोफोर न'आ आङो माबायदि अबस्थायाव दङ आंसो मिथिगौ आरो ना लोगोफोर माथो खालामनो उपाय गैया बानायनोबो हाथ'वाखै लासै लासै नाजालांबाय थादों र' बानायनो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन आङो बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ आंनि बे चेनेलाव लाबोबाय थायो जायफ्रा गोसो गुदुं साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर होमबा लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि